जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गुबुन भिडिअ लानानै फैबाय। बाथ्राया जोबोद सिरियास बे भिडिअआ नोंथांमोननि गेजेराव आङो एसे टाइटेलावबो लिरखादों CSB सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड। दाथ' नोङो गोदान मोनसे माने हानजाया दिनै सरकार दानायलाय माने CSB बर्डआबो सोलायनांसिगौ आरो बाहाय गोदान सासे चेयारमेन नांसिगौ। दा बेखौ लानानै आं दिनै डिसकासन खालामगोन जेनेबा सरकारा फैबाय नालाय बेजों लोगोसे TCLC चेयारमेन आरो BTC चेयारमेननि सायावबो आं डिसकासन खालामगोन। माने दासान्दि गोबां बिथोरि बिराद माने बाथ्रा जागासिनो दङ रायजो जांथामान। माने सापज नोङो CSB सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डखौ लानानैबो माने बेवहाय गोबां दिनै दाबिदारफोर ओंखारदों। सोरबाया माने पार्टिनि हार्डकर दैदेनगिरिफोर, नाथाय सोरबाया हार्डकर नङा, हयथ' सोरबाया रिटायार पार्सनफोर नङा होमबा, रिटायार पार्सनफोर बा एसे एनै मरेलि सापर्ट होबोनाय पार्टियावहाय बिदिबो थाबाय खिन्थु गोरों। दा बेबायदि माखासे रिटायार पार्सनफ्राबो दिनै CSBनि माने चेयारमेन जानो हास्थायनाय हयथ' गोबां थागोन। आरो जायफोरनाखि पार्टियाव हार्डकर दैदेनबोनाय बै दैदेनगिरिफोराबो हयथ' डिमान्ड खालामनो हागौ। खिन्थु आं दिनै सासे मानसिनि बेक्तिनि मुं लानो लुबैदों आरोखि। आं जायखौ आंनि गोसोजों चइस खालामो, आं जायखौ CSBनि माने चेयारमेन जाजानो लुबैयो, आं बेबायदि सासे पार्टियाव दैदेनगिरि नुहुरदों आरो माबायावहाय BPFआवहाय। बियो बबे जिल्लानि बेखौ आं खिन्थु मिथिया, जानो हागौ बे चिरां डिस्ट्रिक्टनि जागोन। आरो लोगोसे दिनै आङो फिसानिफ्राय लांगोरनोसै TCLCनिफ्राय एसे गाहायाव फैबावनोसै आं। चेयारमेन BCDC चेयारमेन दासिमबो डिक्लेयार होआखै आरो चेयारमेन माने माबाखौबो CSB आरो TCLC खिन्थु दिनै मास मोनसे बारलांबाय। दा मास मोनसे बारनायनि उनावबो दिनैसिमबो नोङो बेफोरखौ जुदि थिग खालामना लायाबा खुनु नों ब्लकआवबो दा गोदान खामानि मावनो हाया आरो स्पेसियेलि सरकारि थरफनिफ्राय जेबो डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनो हाया। बे मोनसे। दा गतिके बेखौ इमिडियेट दानानै होनांगौ, बेखौ आङो हाग्रामा महिला सारखौ आंनि तरफनिफ्राय माने खावलायहरबाय। नोंगौ दिनै गामि ओनसोलाव सोरबा गोबां दैदेनगिरिफोर थाबोबाय नालाय, माने गोबाव बोसोर बिथांमोना पार्टियाव माने सेक्रिफाइस खालामनानै थाबोबाय। दा बिथांमोन मानसिफ्राबो दिनै BCDCनि चेयारमेनखौबो लुबैया नङा, लुबैयो। दा गतिके बेखौ नोंथांमोना हायोब्ला खेबसे गामियाव ओनसोलाव माखासे एडभाइजारफोर थायोना, पलिटिकेल एडभाइजारफोरनाव नोंथांमोना सोंहरदो। सोरबा फोरोंगिरि मावनाय, सोरबा माबा मोनसे जबफोर मावनानै थानाय बिथांमोना मरेलि माखासे सापर्ट थायोना आरो एडभाइजार हिसाबै थायोना। स' बिथांमोन बायदि मानसिफ्रा हयथ' एरियायाव गोबां दंसै, नोंथांमोना बिसोरनाव सोंहरखोमादो जे मानसिफोरनि लिस्टखौ हरदो आरो सोरखौ जोङो माने होयोब्ला चेयारमेन होयोब्ला बा BCDC चेयारमेन होयोब्ला बिथाङा ओनसोलनि खामानि मावनो हागोन आरो ओनसोलाव बिथांखौ फोथायगोन। बे आरोना मानसिया ओरैबायदि जानांगोन माने बिथाङा बांद्राय रागा रागिजों नङा, खारन BCDC चेयारमेनानो गोबां मानसिफोरखौ कनभिन्स खालामनांगौ नेक्स्टनि थाखायबो। BCDC चेयारमेना सरकारनिफ्राय फैनाय माखासे आसनिफोरखौ ओनसोलाव रायजो राजाफोरनि गोरिब गुन्द्रा दुखिया सुबुंफोरनो बिलाइनानै होनांगौ। प्लास बेजों लोगोसे आरो बेजोंनो बिथाङा गावनि पार्टियाव माखासे रायजो राजाफोरखौ बिथाङा कनभिन्स खालामनांगौ। थारमाने माखासे लाबोफिननायनि पार्टियाव बोजबनानै लानायनि माखासे हाबाखौबो बिथाङा मावनांगौ। खिन्थु रागा रागि मेजेज खरा मानसिफ्रा BCDC चेयारमेन जानानै जेबो लाब गैया आरो बिदियाव पार्टिया खहा जायो। दा बिदियावनो अबेबा समस्यायाव जेननाय, अबेबा समस्यायाव देरहानाया बेयो मोनसे फैयो। स' ग्रासरुट लेभेलानो नांसिन नालाय, स' ग्रासरुट लेभेलाव BCDC चेयारमेना मस्ट इम्परटेन्ट आरो बेखौ मोजां दैदेनगिरिखौ होनांगौ होननानै आं हाग्रामा महिला सारखौ खावलायदों आरोखि। बेनिखायनो मोजां ब्लक लेभेलनो मोजां रेसपन्सिबिलिटि हर ब्लक आरो डिस्ट्रिक्टनो, आरो बिथांमोना जे बेबायदि प्रसेसखौ थाबैनो इमिडियेट हयथ' खालामो। हयथ' दिनैफोर ओंखारनो हागौ माखासे लिस्टफ्रा आंनि मोनदांनायाव, नङाबा बे मानोना दाखालि अक्ट'बरनि गेजेरावनो 31नि गेजेरावनो BCDC चेयारमेन TCLC दाजोबनांगौमोन, नाथाय बे दिनैसिमबो जाफुंनाय आं नुवाखै। नट डाउट सर्ट लिस्ट खालामनानै दोनखाबाय जानो हागौ, खिन्थु पाब्लिशल' खालामनांगौ। हयथ' दिनैफोर खालामगोन बा गाबोनफोर खालामगोन, नट डाउट खालामगोन। जे हायो इमिडियेट खालामो आरो नांगौ मानसिफोरखौ माने मोजां बुजिनां साननो हानाय, गुबुननि दुखुखौबो बुजिनो हानाय, मावनो हानाय केपासिटि थानाय बेफोरबायदि दैदेनगिरिफोरखौ जेन' माबाखौ होयो आरोना, मा होनना बुङो, BCDC चेयारमेनखौ होयो। आरो बेजों लोगोसे TCLC चेयारमेना बिराद इम्परटेन्ट। जुदि TCLC चेयारमेनखौ जुदि जानला मोनला मानसिखौ होबाय, खुनु कनभिन्स गैया मा गैया, मैया दाखालिसो जेनेबा पार्टियाव फैबाय, फैनानै एकदमबारे माबा मोनसे भट फिल्डनि थाखाय सोर सोर फैयोना, हाबग्रोमोना माबा मोनसे लुबैयोना, स' बेबायदि मानसिखौ फल' खालामनांगोन पार्टिया, जुदि पार्टिनि लं लास्टिंखौ लुबैयोब्ला। बे आरो दा गतिके
ओरैबायदि मोजां मानसिफोरखौ बुंनो होनांगोन आरो पार्टियाव गोबाव समनिफ्रायनो सेक्रिफाइस खालामबोनाय मदद होबोनाय नांथाबनानै थाबोनाय स' बेफोरबायदि माखासे मानसिफोरखौ नागिरनांगोन आरो नागिरनानै TCLCखौ सायख'नांगोन मानोना TCLCनि गेजेराव बिराद कनभिन्स जायो पार्टियाव आरो मोजां बे नोङो मोनसे ब्लकनि आन्दाराव मोनसे समस्तिनि आन्दारावहाय नायै नायै माखासे स्किमफोरखौ बियो जेनेबा एल'केसन खालामनानै हरनांगौ एल'केट खालामनांगौ आरो बेखौ नोङो बिलाइनांगौ जुदि जानला मोनला सोलियोबा प्रब्लेम फैयो ओंखायनो बुजिनां मोजां रायलायनो फालिफोरजों जायखि थाङा मानो गोरिब थाङो गुन्दा थाङो फाग्ला थाङो जवा थांगोन थेवब्लाबो मोजां रेसपन्सजों रायलायनो हानाय स' बेबायदि दैदेनगिरिफोरखौ TCLC चेयारमेनखौ होयोब्ला मोनफ्रोमबो ब्लकआव बा मोनफ्रोमबो समस्तिनि आन्दाराव मोजां जायो थारमाने आंनिफ्राय माने रिकुइस्टआ बे थादों नङाब्ला प्रब्लेम फैयो थारमाने उननि समाव बिराद गिदिर प्रब्लेम फैयो आरोखि दा बेफोरबायदि मानसिखौ सेलेक्सन खालामनांगौबा मानसिया एसे बुजिनांगौ जानांगोन खुदिराजों जानाय नङा खिन्थु बुजिनां साननो हानाय बुजिनो हानाय आरो पार्टि वार्कार बेखौ बेबायदिखौ नायनानै होबानो जाबाय आरोखि बेखौ आङो स्पेसियेलि आंनि साइडनिफ्राय हाग्रामा सारनिसिम रिकुवेस्ट थाहरबाय 3 नाम्बाराव फैबाय दाना CSB बर्ड तारमाने सेन्ट्रेल सेक्सन बर्डआथ' बिराद गिदिर मोनसे पर्टफलिय' आरो बेखौ मोननांगौब्ला जानला मोनला मानसियाबो जानाया सम्भावना नङा आरो मैया दाखालिसो बिथांमोना पार्टियाव फैनानैबो CSB बर्डनि चेयारमेन फैबाबो जानाय नङा खारन बेवहाय बिराद खोथा थायो सोरबाया आं CSB नि मेम्बार जायोबा बा CSB नि चेयारमेन जायोब्ला आं ओरैबायदि खालामगोन बेफोरबायदि आरो CSB बर्डआव हायोब्ला माखासे फुरानाफोर जायफोरनाखि मेम्बारफोर दंमोन CSB नि आरो चेयारमेनफोर दंमोन बिसोरखौ टटेलि होथाय नाङा गोदान हो मानसियाथ' जोबाखैना गोबां वार्कारफोर दङ गोबां बुजिनां दं गोबां इन्टेलेक्टुवेल दङ पार्टियाव बिथांमोनखौबो होनो हायो नङाबा रिटायार पार्सनफोर गोबां पार्टियाव माने रेसपन्सिबिलिटि लाबोनानै खामानि मावबोदों दुखु सुखु जेब्लायबो सहाय होबोदों थाबोदों बुजिनां आयेन कानुन गासिखौबो मिथिगौ गोसोफ्रा गुवार गावनाव जथेस्थ' माखासे सम्पति थाखाजोब्बाय बिनो नांला बेफोरबायदि मानसिफोरखौबो होयोबा मोजां थारमाने अब्ला बियो नांगौ रोखोमै एकदमबारे ट्रेन्सपेरेन्सियै जेखि BTCआव साख्रि बाख्रि ओंखारा मानो बेखौ बियो माने फुरा मोजाङै होनो हागोन आरोखि आरो नङाबा जों जुदि बांद्राय बेफोरबायदि गाज्रिनि लबफोरखौबो नायनांगौ हाग्रामा सारखौ आं खावलायगोन आरोखि सोरबाया बेफोरबायदि मोननो थाखायबो पार्टि बारफ्लाग्राबो थायोथ' बेफोरखौबो सारा माने सिनायनांगोन बुजिनांगोन आरो हमदांनानै बेबायदि मानसिखौ माने होनांगोन आरो आंनिफ्राय स्पेसियेलि आं सेलेक्सन खालामनाय जायखौ जुदि गाहाय लेभेलाव फैद्रायनाय सानाब्ला आरो गाहाय लेभेलाव फैद्रायनाय सानाबा आंनिफ्राय आं चयस खालामदों जे आं ओरैबायदि मानसिखौ दा नुहुरदों बेनो जाहैबाय मा बिथाङा सेन्ट्रेलनि दैदेनगिरि नामाथाय आं बेखौ मिथिया खिन्थु दै बिथाङा थांनाय जेनाखि बाय इलेक्सन जादोंमोन MLA नि जयन्त बसुमतारीनि माबायावहाय गेलेदोंमोन सुद्ध बसुमतारी ना मा आं बे सारखौ माने CSB नि माने चेयारमेन जाजानो फसायदों माने आंनिफ्राय दै आंनि थ्र'निफ्राय आङो बे सुद्ध बसुमतारी सारखौ आङो लुबैदों आरोखि जुदि बिथाङा गाहायाव फैद्रायनाय सानाब्ला आरोखि ना आरो हाग्रामा साराबो बिथांनि पार्टियाव कन्ट्रिबिउसन खालामनाय मावनाय बे गासैखौबो आरो बिनि माखासे केपासिटिफोरखौ नायनानै जुदि गाहायद्रायाव फैद्रायनाय नङाब्ला सानाब्ला आंनिबा सिद्ध बसुमतारी सारनोनो मा होनो CSB बर्डनि चेयारमेनखौ होयोब्ला मोजां होननानै आं सानो आरोखि आंनिफ्राय आं स्पेसियेलि आं पार्सनेलि आंनि बिबेकनिफ्राय आं हमदांनानै आं बे सारखौ चयस खालामो थारमाने बिथांनि बुंनाय मानाय रायज्लायनाय माखासेफोरखौ आं नायनानै माने मोजां मोनो आरोखि जेन' बेखौ जुदि सुद्ध बसुमतारी सारा जुदि CSB नि सेन्ट्रेल सेक्सन बर्डनि चेयारमेनखौ होयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो आरो बेखौनो आंनि सोदोबनिफ्राय हाग्रामा सारनिसिम गोसो गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट थाहरनाय जाबाय आरोखि आंखौनो रावबो पलिटिकेल हान्जानि मानसि नङा थेवब्लाबो मानसिफोरखौ जेनेबा पलिटिकेल हान्जायाव सोर माबायदि मा गैया एसेयाव जेनेबा न' डाउट माखासे माबाफोर एक्टिभिस्टनि गेजेरजों मिथियोथ' ओंखायनो आंनि तरफनिफ्राय आं सिद्ध बसुमतारी सारखौनो जेन' CSB बर्डनि चेयारमेन होयो आं बेखौनो खावलायदों आरोखि थेंक इउ